फोरमायनो हायासै गोसो गोरबोनि राव। सिमां सुजुनाय आंनि थैस' थांस'निमोन अराय। नङामोन नुवाखैमोन सिमां बालाबारियाव संसार जानाय। दंमोन गोरबोआव खालि मोनसेल' थांखि, दोंसेल' लामाजों गोजोन गोग्गो नों जिउजों संसार जानायसिम। गोसो गोरबोआव लाथा लाथा थैसाम खाना दं नों रजेनो बुंफोरनो हायैयाव। आंनि नोंखौ गोरबोजों मोजां मोननाय अननायनि लैथो नों आंनि जिउ। संसार जानानै इयुनखौ दैदेनलांनो आंबो सिमां सज'यो रजे नों जिउजों। नाथाय उनदाहा सैनांबाय आं दिनै फोरमायनो हायैयाव नों रजेनो गोसो गोरबोनि राव। खन्थाइया एसेनोसै।